सासे मानसिया आंखौहाय भिडिअ लाबोदों फैसा जायै जायै भिडिअ बानायो होननानैहाय दा आं बिनि नामखौहाय मेनसन खालामनो गोसो जायाखै आङो ससियेल मिडियायावहाय बेबायदि नाम मेनसन खालामा गावजों गाव दाङाबाजि जालायनो गोसो गैया ओमफ्राय रायजो राजाफ्राबो जे बेबायदि माबा मोनसे कन्ट्रभार्सि जालाय होनलायनानैहाय रावबो गोजौ फारसे थिखो हरा खारन माबा मोनसे रायजोनिबो सहाय होलांथों होननानैसो जोंखौहाय मोनसे प्लेटफर्मसिम थिखो हरो दा आं एसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना नायलांनो हागोन खुलुमबाय आंनि चेनेलखौ नायगिरि आइ आफा बिदा फंबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों बेनो जादों जाहैबाय आइ लाभ बङाइगावनि खोलाहा थानाय जेखौ बुङो नुथुनफारा बेयावहाय बेबायदिनो सासे आयुर्वेदिक मुलि हरग्रा दङ नामा सुबरन्त नान्दी होननानै बुङो दा आं बे सानावहाय सिगांबो आं सोंखानाय जाहैबाय नोङो बे मुलिफोरखौ होनानै बेसेबांसो इयार्स जाखो होननानैहाय ओमफ्राय बेजों लोगोसे बे मुलिया बबेनिफ्राय फैयो सोर दिहुनो गासैखौबो डिटेल्स आङो सोंनानै सिगांनि भिडिअआवबो आं आपल'ड होखानाय जाहैबाय नोंथांमोना नुनाय नङाखि बेवहाय सोरनिबा प्रडाक्टनि नाम मेनसन बेवहाय गैया आरोखि नोंथांमोनानो भिजिट खालामनानै नाय ओमफ्राय दा बे सारजों आं बोरै लोगो मोनलायना भिडिअ बानायदों होननानै बुङोब्ला खैला मैलानि सासे आदाया आंखौहाय बुंदों फंबाय नोङो इदि जायगायावहाय आयुर्वेदिक मुलि होग्रा दङ अन्नानै भिडिअ बानायना हैलाय जोंबो बेजोंनो मोजां जादों जाहाथे गुबुनफ्राबो मोजां जायो गोबां बेफोरबायदियाव भुगिनाय थायो होननानैहाय बुंनायलाय ओमफ्राय आंनि नाम्बारखौ होना हरदों बे सारनो ओमफ्राय बे सारा आंनाव कल खालामदों फै नोङो फंबाय प्रमट खालामनानै फै होननानै बुंनायलाय दा आङो थांनानैहाय भिडिअ बानायना हैदों आरोखि ओमफ्राय दा भिडिअ बानायनानै होनाय लोगो लोगो आंनाथ' फल'वार्सफ्रा बर' लेंगुवेजै लाबोनाय हिसाबैहाय गोबाङानो फल'वार्सफ्रा बर'फ्रानो गोजा दा आंनि भिडिअखौ नुनानै गोबाङानो फैनानै लांफैबाय माबाय मुलि जाबाय दा गोबाङानो मोजाङाव फैबाय आरोखि दा गोबांफ्राव गामिफ्राव थायोना जेनेबा नों बय मोजां जाखो सोंबाय बिनिफ्राय खबर मोनलायनानै दा आंनि चेनेलावबो नुनानै फैबाय दा गोबाङानो मोजां जाबाय आरोखि दा जिखिनि आंनि भिडिअआव फैदों गासैबो फ्रायहेन मानसिफ्रानो मोजां जानानैहाय सार्टिफाइ होनाय नोंथांमोना नुसनखाबाय जानांगौ दा बेनि गेजेराव सोरबा बायदिया मोजां जायाखैबो जानो हागौ माने बाहायगौनि खोथा सोरबा बायदिया मुलि जाब्लाबो मोजां जाया गासैबो मोजां जाजोबगोन बे नङा बेमारा जानोब्ला गोरलै गानोब्ला गोब्राब दा बे हिसाबैनो आरोखि ओमफ्राय आंखौहाय बुंदों हारसानि भिडिअ बानायना होयो आं लिंहरदोंमोन फैयाखै सापर्ट होआ बर'खौ सापर्ट होआ बे खोथाखौ बुंदों खिन्थु आंनाव जाथि जनगोष्ठीनि खोथा गैया दे गासैखौबो जाथिफोरा इसोरानो सोरजिदों हायोब्ला गासैनिबो मोदोमनिफ्राय थैया बे गोजायानो ओंखारगोन दा आंनि भिडिअआव नोंथांमोना बयबो भिजिट खालामनानै नाय नुगोन गासैबो भिडिअफ्रानो बर'नि सोरबाया बेफोरबायदिनो डक्टरनाव लांनो थाइसेबो थाखा गैलाय लेलाय गाबदों गोरिब दुखिया बन फाननानै जाग्रा बेफोरबायदियाव आं थांनानैहाय भिडिअ बानायना हैदों रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै अनसुंथाइ डनेट बिना होदों ओमफ्राय सोरबा बायदिया बेफोरबायदिनो न'खर गावस्रालायदों बिराद दुखु जानानै थादों रायजो राजाफ्रा फै फंबाय एसे सहाय खालामफै होनदों आं भिडिअ बानायना हैदों नानानथा रोखोमनि भिडिअ रायजो राजाफ्रानो सार्टिफाइ होनो रोगोन आं माबायदि भिडिअ बानायो दा जेनेबा नोंथांमोना आंखौ लिंहरदों थिग आंथ' नोंथांमोननि माबायाव थाङाबो होननानै बुंहराखैना दा जेनेबा आंनिबोथ' टाइमनि खोथा थायो बबेयावबा सोलाबो बबेयावबा सोलाबा आं न' फिसा लुदों बिराद मिस्ट्रिफोरजों थांलाय फैलाय ओमफ्राय लोगोसे ओरैहाय गथ'फोरनि एग्जाम जादों लांलाय लाबोलाय एग्जामनि सिगांबो टिउसन होदों स्कुलनिफ्राय लायनांगौ टिउसनाव दोनहैफिननांगौ बिराद प्रब्लेम थायो आं हानायखिनिखौ आं बानायहैदों ओमफ्राय गोजानफोरखौ आं बानायहैनो हायाखै दाख्लैबो आंखौ बाक्सायाव लिंदोंमोन डायमन्ड इंलिश स्कुलावहाय प्रिन्सिपाला भिडिअ बानायनो नाथाय आं गोबां जायगायाव आं थांनो हायाखै सरि बिहरखादों आं दा आंनि सायावहाय बेबायदि फैसा जायै भिडिअ बानायदों होननायावहाय आं माने गोसोआवहाय आं साबजानाय मोनाखै आरोखि दा जेनेबा जोंथ' एसे एनै भिडिअ प्रमट बानायना होनाय हिसाबैहाय खरसखौहाय जों लाबोखागोन बा लुबैखागोन नों मुलि फाननानै मोनजागोन ओमफ्राय जोंलाय मा जोंबोथ' थाइसे थाइनै जेनेबा खरसखौ हरनांगोन आंनि बेयाव बाय थाव सावलांनायनि खोथा दङ ओंखाम जानायनि खोथा दं जोङो ससियेल मिडियाजों जायो थाइसे थाइनै हाबो बेजोंनो जों गथ' गथाय बेजोंनो जों ओंखाम जायो बेजोंनो फोरोङो सोरबाया मुलि फानना जादोंबा जोंने ससियेल मिडियाजोंनो जादों दा बे ओमफ्राय बेयावहाय सोरबा बेसेबांनि मुलि दाम हरलायदों बेयाव आं बुंनांगौ गैया गावसोर बेसेबांनि मास मोनसेनि लांदोंना हाफ मासनि लांदों बेसेबां दामनि लांलायदों बेखौ मुलि हरग्राजों मुलि लांग्राजों मिथिलायगौ बेवहाय आंनि बुंनांगौ खोथा गैया खिन्थु अनलि आंनिया दुखु मोनदों आंनि सायाव फैसा जायै दे बिदि भिडिअ बानायदों गुबुनखौ सापर्ट होआ होननानै बुंनायखौ आं माने साबजानाय मोनाखै आरोखि रायजो राजाफ्रानो भिजिट खालामनानै नाय आंनि चेनेलाव
दाख्लैबो आं बानायना होदों बेंटल गेटआव निउर'थेरापिस्टआव बानायदों खोलाहाबो आं बासुगावहाय निउर'थेरापिस्ट बानायदों जेयाव लिंहरदों आं थाङो खिन्थु आंखौहाय बेबायदि बुंनायावहाय आं साबजानाय मोनाखै आरोखि मानसिफ्रा जेराव मोजां जायो बेयावहाय माने होसोनानै लायखागोन दा नोंनिफ्रायबो मोजां जादोंब्ला बिराद गोजोनथाव खौरां मानसिफ्रा मोजां जानांगौ दा बेनिफ्रायबो गोबां सुब्रन्त नान्दिनिफ्राय गोबां लांनानै मोजां जाहैदों गोजोनथाव खौरां जोंबो भिडिअ बानायनाय हिसाबैहाय मोजां जायोब्ला हामोब्ला बिराद गोजोननाय मोनो ओइ फंबाय नोंनि चेनेलाव नायनानै आं भिडिअ नायनानै मुलि लायदोंमोन दा जाना आं मोजाङाव फैबाय बिराद गोजोननाय मोनो जोंबो खारन जाय मानसिफ्रा बेमाराव भुगिनानै थायो बिसोर मिथियो बेसेबां खस्थ'आव गोग्लैयो आं नाम लाबोआ सोर बुङो आंखौहाय खिन्थु बेबायदि बुंदों दै फैसा जायै जायैनो नोंबोथ' आंखौहाय लिंहरदों खरस हरनो नागिरदों थिग बेबो बिदिनो खरस हरदों नोंबोथ' गोबां इउटुबारफोरखौ लाना भिडिअ होगासिनो दङ ना आंनि लोगोफ्रा खेबगासिनो दङ गोबां इउटुबारफोर भिडिअ होदों ओमफ्राय जे आंखौ दे नाम मेनसनखा आंखौ लिंहरनानै आं भिडिअ बानायहैलाल'दि जागोन बे नङा ना दा आं ओमफ्राय नोंथांमोननि माबायावहाय थांनानै भिडिअ बानायहैयाबो होननानै आं बुङाखै खिन्थु आं बेयावहाय साबजानाय मोनाखै खिन्थु बेबायदि बुंनो नाङा आरोखि ना नोंथांनि माबायाव लायग्राफ्रा लायखागोन बिनि माबायाव लायग्राफ्रा लायखागोन लायथों आं लायग्राफोरनि सायाव जेबो बुंनांगौ गैया मोजां जानांगौ बेमारा थिग जेराव आंबो दाखालहाय फिटि लिभार ग्रेड 1 जाबायमोन लिभाराव मेजेम जादोंमोन भिडिअ जानाय हिसाबै दा हरदों मुलि दा इसोरनि अननायाव आं मोजाङाव दं सारा मुलि हरदों लोंहोना फ्रियाव हरदों ओमफ्राय आंनि बिहावजोफ्रा थाबायनो हायाखैमोन सिं खुंख्रा जानानै बोसोरसेनि बारा जाबायमोन बियो मालाबा मालाबा सिखारो मालाबा जाखांबाथाय मास मोनसा बेफोरबायदि सैसोना थानांगौ बेबायदि अबस्थामोन ओमफ्राय दा फाइनलि इसोरनि अननायाव मोजां जाबाय आंनि बिहावफ्राबो दा बेबायदि आरोखि नमस्कार मैं सुब्रत नंदी আজি आरो आहिसु सनक भाइर লগত ভিডিঅ' বনানোর উদ্দেশ্য হল বা কিবা এটা কাৰণ হল আজিলৈকে মই যিমান মানুহ মেডিচিন দি আছো মেডিচিন মই বনোৱা যায় ডক্টৰ ৰমেশ পাটলৰ কোম্পানী হয় এইটো ধনন্তৰী মেডিচিন বিলাক অলপ কষ্টলি হয় কোনোবাই আধা মাল লয় কোনোবাই এক মাল লয় আধা মাল ললে অলপ কম হয় এমাউন্টটো এক মাৰ কাৰণে যদি কোনোবাই লৈ যায় অলপ এমাউন্টটো বেছি হয় যি হোক এমাউন্টৰ লগত কোনো কথা নাই মেডিচিন বিলাক অৰ্গেনিক হয় কমপ্লিটলি অৰ্গেনিক কোনো ধৰণৰ ইয়াতে কেমিক্যাল নাই আজিলৈকে মই যিমান মানুহ দি আছো গোটেইখিনি মানুহ ভাল পাই আছে 100 জনৰ ভিতৰত 90 জনী ভাল হৈ আছে মোৰ লগত প্ৰমাণো আছে আৰু অকল বড় মানুহ নহয় আমাৰ তাতে মই দেখাব পাৰিম প্ৰমাণ আছে কোনোবাই খুজিলে মই দেখাম আদিবাসী আমাৰ জনগোষ্ঠীৰ মানুহ আহি আছে ভাল পাই আছে আমাৰ অসমীয়া সমাজৰ মানুহ আহি আছে ভাল পাই আছে বড় সমাজৰ মানুহ বহুত কৈ আহি আছে ভাল পাই আছে বেংগলী আহি আছে আদিবাসী আহি আছে ৰাভা আহি আছে বহুত ভাল ভাল ডিপাৰ্টমেন্টৰ পৰা মানুহ আহি আছে একচুয়ালি আমাৰ মেডিচিনৰ দামটো অলপ বেছি হয় এমআরপি এ বেছি কিনা দামটোই বেছি আপোনালোকে যেতিয়া আহিব মততে আপোনালোকে এমআরপি টো চাই লব কিন্তু মেডিচিনৰ গুণাগুণ বিলাক বহুত ভাল ইমানখিনি মই কম ডক্টৰ ৰমেশ পটেল সাৰে ডক্টৰ প্ৰকাশ খালাতে সাৰে এই দুইজনে পেটেন্ট প্ৰডাক্ট বনাইছে এইবিলাকত কোনো ধৰণৰ কেমিক্যাল নাই কোনো ধৰণৰ জিএমও নাই কোনো ধৰণৰ মানে সাইড এফেক্ট নহয় মানুহ যদি ভাল নাপায় বিয়াও নাপায় আর সব 100 জনের ভিতৰত 100 জন ভাল নহয় এটো সঁচা কথা তার কারণ 100 জনে নিয়ম না মানে জিওতে নিয়ম মানি খায় আর জিওতে কমপ্লিটলি মানে যেবিলাক খোৱা বাধা দিও এইবিলাক মানুহ 100% ভাল পায় ইয়াত কোনো সন্দেহ নাই বহুত মানুহ ভাল পাই আছে আর প্রত্যেকটা বেমাৰৰ কাৰণে মেডিসিন ডক্টৰ ৰমেশ পটেল সাৰে বনাইছে মই ডক্টৰ নহয় মই ইয়াতে আজি 14 বছৰ কমপ্লিট কৰি আছো বহুত পুৰানা হলো মই ইয়াতে জুম মিটিং হয় মই ইয়াতে সাদৰ লগত শিকি আছিলো সাৰৰ ট্ৰেনিংতে মই মেডিসিন দি আছো তো জনে জনে ভাল পাইছে এটো আহিবই আর জনে ভাল পাইছে তাই আকৌ বেলেগ মানুহ কৈ পেলাই পঠাই আছে তো তেনেকৈ আৰু চলি আছো মই কাৰণ নামত বিয়াও নকওঁ ভালো নকওঁ মই তাতে সব জনগোষ্ঠীৰ মানুহ আহে সবে ভাল পাই আছে আর মোর লগত কোনো ভেদাভেদ নাই আর বিশেষকৈ কাৰণ হল এটা মুলি আহিছে কোলেস্ট্ৰলৰ কাৰণে আজিকালি বহুত মানুহ কোলেস্ট্ৰলত ভুগি থাকে চকুৰ ওপৰত চকুৰ তলত ডাঙৰ ডাঙৰ কিবা হয় ছোৱালী মানুহ লৰা মানুহ দেখিবলৈ বিয়া লাগে কোলেস্ট্ৰলটো বাঢ়ি থাকে
কোলেষ্ট্ৰলৰ কাৰণে ডাইৰেক্ট মুলি আহিছে এই কোলেষ্ট্ৰলৰ মুলিটো যদি কোনোবাই খায় 2 মাহৰ ভিতৰত কোলেষ্ট্ৰলটো কমপ্লিটলি কিয়ৰ হৈ আছে মই প্ৰমাণ পাইছোঁ কমপ্লিট কিয়ৰ হয় থাইৰয়ডৰটো ৰিজাল্ট মই আগত দিছোঁ আপোনালোকক ৰিজাল্ট মই নবনাওঁ লেবৰেটৰী টেষ্ট কৰিহে মানুহ আহে যিমান মানুহ ইয়াতে অন দ্য স্পট আহিছে কোনো বানাৱা ভিডিঅ' নহয় সব বড়ো মানুহবিলাক নিজে বা আদিবাসী মানুহ মুছলিম মানুহ যিবিলাক মোক ৰিফাৰেঞ্চ দিছে যিহঁতে ভাল পাইছে সিহঁতে ৰিপৰ্ট বনাই আনিছে ৰিপৰ্ট দেখাইয়ে ভাল বুলি কৈছে তো বেছি নকওঁ আজি এইখিনিৰে মই ইমানখিনি ক'লোঁ যে যদি মোৰ তাতে আহি আছে মানুহ ভাল পাই আছে এইকাৰণে আহি আছে বাচ্চা পোৱাৰো বহুত কেইটা প্ৰমাণ পাইছে এইবিলাকতো মানুহ মিছা কথা নকয় পাইছে বুলিহে পাইছে বুলি কৈছে তো আপোনালোকেও আগবাঢ়ি আহিব আৰু কোনে কি কৈছে এইবিলাক চাই লাভ নাই ভাল মেডিচিন অলপ কষ্টলি হয় আপোনালোকে 1 মাহ নোৱাৰিলে আধা মাহ ল'ব তেতিয়া আপোনাৰ এমাউণ্ট কমিব আপোনালোকে আহক নিজৰ নিজৰ বেমাৰবিলাক ভাল কৰক ইমানখিনি কৈ ধন্যবাদ জনাইছোঁ